न' मोनखांबाय खिथालै न' मोनखांबाय हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि सानसुमाबल' इउटुब चेनेलाव आरोबाव गिबियावनो बरायना लाग्रोबाय दिनै माने जोंहा बैसागोनि आरोना जेरै नेमखान्थि बेबायदिनो फुजा होनो नागिरबाय बैसागोनि फारबुरुनि होनो नागिरबाय बिदिब्ला नोंथांमोनखौ नायलांगोन होनना आसा थाबाय बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै स्टार्ट न' मोनखांबाय खिथालै न' मोनखांबाय न' मोनखांबाय बुनोल' नागिरखायो नामा बिदि बुबालाय बोरै जागोन न' मोनबायलै जों बैसागोनि ना बाबु मानसिया बाबा माइ थाथाय मोनजाबावबाय नै सोर होनाय हो सोर होनायलै सोर होनाय सेन्दुर नांला जोब्बाय दे जाना खिथा फुदुं सा लोंलांथोंसै मामामोना बेफोरखौ जिरना लाग्रोब्रा ओमफ्राय जायो फाल्थुआनो बारा बेसेयालाय जिरोसो फाल्थुआनो बारा गोथाव गोथाव नंगौना नङा गोथाव ओइ मान्दाब हा नाङा एथ' मोजां माबाखो नोंखौ सोर हानो होबाय थादों सोर हानो होदों गोथां बिबार बारदो फुला हो दिनै थ' जोंना दिनैनि भिडिअआ एसेनोसै फुजा होनायाबो जोब्बाय माने कमप्लिट जाखानासो लाखादों आङो फुजा सोलिबाय थानायखौ लादिया बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय लाभ इउ अल